guys, Khulumbai nonthangmonखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय। So दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं गारि गोदान लानानै फुजा होनाय जायाखैमोन ना बेनि थाखायनो जोङो दिनैहाय सिंग्रियावहाय थांगोन ओमफ्राय बेयावहाय मेलाबो जायो आरोना शिवरात्रिनि ओमफ्राय बेयावहाय फुजा हैनोसै। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो लाखाबाय लाबाय रेडि प्रसाद लानानै रेडि ओमफ्राय जाथुक्लालाय नोंबो थांदोब्रा आर'नाइ होफैनांगौमोन दा आरो बाबानो रेडि जाबाय दायो थांसै जोङो। आयु नायलाय आं हालालै पेटलाट्ला आयु थांसै बाबानियालाय आर'नाइयालाय गन्थ'खौ नायलाय दफाबो susma gaya So guys, जों दायो थांसै फैदो सोर आं गाखोयो साबियालाय सोर जोंनिया साबिया थुगोरे बिखिनिया बालाथार बाबा सिगां उनथिं गाखोदो सुइजारा मोजां नुदों खिन्थु नोंदों खुल्लायखौ So guys, नै दायो जों थांसै सोरो औ So guys, जों दायो थांसै ओंखारखांबाय चलो गारि गोदाननि फुजा खालामनो फैदों नफाय एकदमबारे मानसियानो मानसि गाजालै आरो बागानियाफोर ना बिराद बागानियाफोर फैयो खोमा ना सब फैयो सब ओइलाय सासे फंबाय थबाय था चलते रहो तुम्हारी नंद हीरो साले Guys, saya Thailand Mwnfwibai, fuja Thailand nanti. Ayo, jangan Khulumbai, Khulumbai. Malah.
जाखांबाय दायो मोनसेनि होगासिनो नै बे फैफानायखायसो जोंहा पास मोनदों फुजा होखांबाय जों दायो ओमफ्राय प्रसादखौ हैबावनांगौ आरोना लाजिनाङा दे थां जेबो नङा बिन्दास नै जोंना सिंग्रिनि जा माबा मन्दिर ना नै बेबायदि आरोना ओमफ्राय बे सिंग्रिनि जा मेला जायो फुजा जायो शिवरात्रियावहाय आसामनि मादावनो बेनो हाइस्ट गिदिरसिननो आरोना स' बिराद मानसिमोन जों मेलायाव बेरायहैनोनो हायासै आरो मेलाथिंबो बिराद मानसि नै बेयावबो बिराद मानसि दाथ' फुं समसो जोंथ' एकदम फुङावनो फैदों 9टासोआवहाय ओमफ्राय बेयावनो इमान मानसि आरो मोनायावबा देन्जार मानसि जायो माने दे नोंसोर लोरिबाय थानाङा दे थाबाय थानाङा 2 मिनिट ओइ इखो नाय इखो जानाय जे भलेनाथ होनलाय दे जाबाय बिराद पेटला जाबायलै अनसुआ हा जानायनि मेजेम न गोलोमजोबदा फुजा खांबाय नै प्रसादा सोर जानो लुबैदों आशीर्बाद हरदों थांबाय So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you बाय बाय ओमफ्राय नै बिराद मानसिफोर जादों आरोना मेलायावहाय आं दिन्थिफुंनो हायासै मालाबा थांबा दिन्थिबावनोसै नै जा मामाया थास' बिथराय खानानै होदो जोंनो नै लेखा खांबायानो बाङायनि मा फुख्रिनि दैया रानजोब्बाय ना ना दोङो गैला इथिंबो दोङो बिमाया बोरै बारलांदों नुवाखै जोंहा बबेथि
मा खाहैदो आं दासो सिखारदों ना नै जाहानि न' खाथियाव माबा दोङो कृष्ण गुरु मन्दिर बैनो माबाया मेन लामाया ओइले गारि खारगासिनो ना गारि खारगासिनो ओइले मेन लामाया ओइले बास खारगासिनो नै बड'लेण्ड बास इमान गोजानाव खाहैनाङालै फाय लाबोयानो आंनि खाखांनाया जोंनिया जाबाय इखिनियानो थोगोन दे जों बारा जाखायाना मानगोन नामा इयो मा थाइगिरदो आरो मान खाबो इखो फायदो नै खोरदैखौबो हानना होलायसिगोनहाय बिमा होनना बुंबा बिमा बेबायदि बिमासो मोननांगौ गोमोनखौ नाङालै मा हा मोनबाय जाबाय नाङा नायनो चलो ईद बादि माला थाइब्रबना थानाय बोसोरनै बोसोरथाम जाबाय 5 बोसोर जाबाय 6 बोसोर जाबाय बिहामजो लाबोनानै गायनाया नंगौ बेसर बारियाव ओमफ्राय बेसरखौ माबागोन थाव फेरेदगोन नामा थाइगिरा नायनो थाइसेल' नै जोंना थाइगिर बिफाङा गोदो भिडिअ बानायलायनाया आङो गैला दा गोजौ दङ बिराद थाब मोनो ना